नंगौ, बैसागो जोंनि थाखाय रंजानाय फोरबो आरो दिनै देग्लायनि दिनै बैसागोनि 3 खालार, 3 खालारब्लाबो दिनै बोसोर गोदाननि गिबि गिबियाव बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आंनि बैसोआव गेदेरसिम गासैबो मानाव गेदेर जोंनि दैदेनगिरि फोरोंगुरु सारमोन, दिथागिरि गासिबनिसिमबो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय सिबिनाय, खुलुमनाय, मान बावनायखौ बावहरबाय आरो उन्दैफोरनिसिम सिगाङाव मावलांनाय अननाय, मोजां मोननायखौ दाय बावहरबाय। गोरोन्थि, दा सोरखौबा दिनै रायफ्लांदोंबा, 3 खालाराव सोरखौबा माबा मोनसे सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोंखारिफ्लांदोंबा, जोंनि जि बेफोरखौ नागारनानै बैसागो गोदान बोसोर आरो रंजालि बैसागोनि बैसागुनि मुङाव जे आसार जोङो खान्थि, दान्दिसे समनि गेदेरफोरखौ उनावनो मान होनाय, खुलुमनाय, रंजागोन, सिबिनाय, मोसागोन, मान बावनाय गोसो होसारनानै आरो बेजों लोगोसे नैबे उन्दैफोरनो अननाय, मोजां मोननाय होनाय बे हाबाफारिखौ आरो लादों। उन्दैफोरनो आरो बेवहाय अननाय दुलाराय बे बर' फरायसा हाबाफारिया आफादा जोबखांनायनि बेखौनो उनावनो फोरमायनो नागिरदों जे जोंनि हारिमुवा जेब्लायबो जोंना गोथां जानानै थानांगोन। बैसागो रंजानाय फोरबो, बै रंजालि बैसागोआ जोंनि, बेखौ जोङो गोग्गायै बुंनो हानाय जानांगोन, जाहाथे नैबे एसे दोरोदलाङा। बिनि थाखायनो जोङो आफादनि फिरफिला बिरहोनाय बेखौ लानाय जायो। बेजों लोगोसे जोंनि हारिमुनि फिरफिला, बेवहाय जोंहा खाम, जथा, सिफुं, सेरजा बे थायो। मुंख्लंफोरनिसिम बिबार बावनाय बेखौबो दोननाय जायो। बेजों लोगोसे जोंनि जे गेवलां मोसानाय, बैसागोनि रंजानाय, गासैबो बोराइ बेन्थ', उन्दै गेदेर, गासैबो बिदा फंबाय, जोंनि गासैबो गेदेर, जोंनि बैसोआव गेदेर बिथांमोननिसिमबो जयै जोङो रंजालायनाय जायो। नाथाय माखासे नंगौ, दिनैनि समाव जोंनि लाइमोनफोरा माखासे समाव एसे आन्दायनाय बे आखुथाया दङ। मानो होनबा जोंहा बोथोरजों लानानै गोबां फोरबोआ बर'नियाव दंखायो। जेरै बैसागोआव जोंहा बैसागो मेथाइ दामनाय, बिनि सुर, बिनि माने मेथाइनि जे ओंथि, बे ओंथिफोरानो, बैसागोनि ओंथिफोरानो जोंनि बिफां लाइफां, मिथिंगा, जंखायलायनाय, एदावलायनाय, मोजां मोनलायनाय, बे गासैखौबो फोरमायनाय बे माने नैबे बैसागोआव जायो। नाथाय बियो ख्रिस्टियाव फैया, बियो जोंनि खेरायाव फैया, बियो बागुरुम्बायाव फैया, बियो दाउस्रि देलायाव फैया, बियो बायदि बायदियाव फैया। दा जोंहा बेखौ आलादा आलादा खालामनानै गोदोनो जोंनो राननानै होलांखादों। फोरलां बाबाजिमोन बायदि, गुरुदेब कालिचरणमोन बायदि, बायदि बायदि गोदोनि जि जोंनि बिबौ बिमायं बा जोंनो मिथिस'यै बे समनिफ्रायनो बे हाबाफारिया बा नैबेफोरबायदि राननानै, बोथोरजों राननानै जोंनो मेथाइ सुजुनाय, मोसानाय बेखौ जोंनो फोरोंनानै गालांखादों। दा बेखौ जोङो बोखांफिननांगौ। जोंनि लाइमोनफोरा बिनि सायाव सोलोंफिननांगौनि दरखार दङ, बेखौ आं खावलायो। आरो बेजों लोगोसे नैबे बैसागो फोरबोखौ जोङो रंजानायनि नामाव जाहाथे बांद्राय जौ जुवाजों गोफबनानै गावनि देहा, गावनि सोलेर आरो गावनि न'खरखौ जाहाथे दंस' खालामा, बेखौबो खावलायदेरबाय। आरो नैबे बैसागोआ, बोसोर गोदाना जाहाथे बयनिबो साननाय हनाय, सिमां मावनो लानाय गासिबो जाहाथे आफा आनान गसाया जाफुंसार खालामो आरो बर' माहारिखौ जेब्लायबो बर' माने मुलुगाव गेरेमसा माहारि, गावनि हारिमुखौ लानानै गोग्गानानै गेरेमसा माहारि दानो हायो, बेनि थाखाय गासैबो जाहाथे बयबो एफा एफा बयबो जाहाथे खामानि मावलांगोन आरो बे खामानि मावनायखौ जोंनो आफा आनान गसाया थुलुंगा होलांगोन, बेखिनि मिजिं थिनानै जोंहा आंनि बिबुंथिखौ फोजोबबाय। गोदान बोसोर गिबि गिबियावनो साफ्रोमनिसिमबो सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रंजालु बैसागुनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। सालबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरफ्रोमबो दख'रानि बेन्दोंआव थानाय गुबुन गुबुन गामियाव बे गेवलां रंजालि बैसागु फोरबो फालिथायखौ लाबोबाय थानाय लेखायैनो बे बोसोरावबो दख'रानि बेन्दोंआव थानाय बे सरनिया गामिनि गेलेग्रा फोथाराव बे गेवलां रंजालि बैसागु फोरबोखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो खुंफुंनो थामथिम खालामनाय जादों। दिनै बे हाबाफारिनि असिलायैनो जे फिरफिला बिरहोनायजों लोगोसे बैसागुनि फिरफिला बिरहोनाय आरो मुंख्लंफोरनि जि बिबार बावनाय, बेयाव बे हाबाफारिया जोंना जोबनानै थांबाय। बे हाबाफारियाव जोंहा बाहागो लानो हादोंमोन बैसागोनि फिरफिला बिरगिरि महरै जोंनि बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो मानगोनां आफादगिरि उमेश दैमारि बिथाङा आरो लोगोसे मुंख्लंफोरनि बिबार बावनायाव बाहागो लानो हादोंमोन हांख्रायनाय लेखा बे गामिनिनो गामि आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा। आरो लोगोसे बे हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा दा गेदेरफोरखौ सिबिनाय, उन्दैफोरखौ अननाय होनाय बे हाबाफारिया सोलिबाय थादों। आरो बेनि उनावहाय जोङो मोसाग्लांनाय रंजालि बैसागुआव जोङो जोंनि सिगांफोर जि दुखु जाबोनाय, गावनि गेजेराव गोरोन्थि सानज्लायनाय हरज्लायनाय, बेफोरखौ बावगारनानै जोङो फैबाय थानाय समाव अनज्लायज्लायनायनि गेजेरजों जोङो। ग्रोम ग्रोम संसार जालांनाय, जोंनि बर' हारिनि गेजेराव खौसेथि लाबोनाय, बेनि असिलायै जोङो रंजाग्लांनाय मोसागोन। आरो बेनि उनावहाय जोङो मोनसे हाबाफारि लाबावदों जे जोङो नुनो मोन्दों जे जोंनि गामि दफाफोराव जोङो खाम, सिफुं, जथा लानानै मोसानाय जि हारिमु, बे हारिमुवा जिहेथु लासै लासै गोमाबोनो हमदों, दा बेखौ जोङो फोथांना लाखिनायनि असिलायैनो जोङो जोंनि बर'नि दामजु खाम, सिफुं, जथाखौ लानानै जे मोसानाय बादायलायनाय, बे हाबाफारिखौबो जोङो दिनै मावफुंगोन। आरो बेनि उनाव जोङो अनसायनायनि गेजेरजों गासैबो आलासि बिथांमोननिजों लोगोसे गामिनि रायजो राजा बिथांमोनखौ लाफानानै जोङो बयबो बोथिसे गोखा गोखै बेखौ जागोन। आरो दिनैनि जे हाबाफारि, बे हाबाफारियाव जोङो जोंनि ओनसोलनि माखासे मेलेमजिबि बिथांमोनखौ जोङो मोननो हादों। बेयावहाय सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों, सालबारि जिल्ला ट्राइबेल संघनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनाबो सफैनो हादों। बेजों लोगोसे सालबारि फरायसालिमानि गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारीजों लोगोसे बे फरायसालिमानिनो बिबुंगोरा बिथांमोनाबो बेयाव बाहागो लाफैनो हादों। बेजों लोगोसे जोंहा सालबारि गोजौसिन फरायसालिनि गोरायुं बिथां तपेस्वर बसुमतारी सारजों लोगोसे बिथांनि फोरोंगिरि सारमोनाबो बे जोंनि हाबाफारियाव दिनै बाहागो लानो हादों। दा बिथांमोना ग्रोम ग्रोम बाहागो लानानै जोंनि जे हाबाफारि, बेखौ मोजाङै मोजां जाफुंसार होदों। आं बेनि थाखाय गासैनिसिमबो आं रोजा रोजा बे समाव दख'रा आफादनिफ्राय साबायखर बावदों। आरो फिन खनसेबाव रंजालि बैसागुनि गासै बर' माहारिनि गेजेराव अनज्लायनाय फैथों, खौसेथिनि गेजेरजों जोंनि सुखु दुखु जेब्लायबो जोङो ज' ज' सौसिलांनानै बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा महरै गायसननायाव बयबो बाहागो लागोन आरो आफा अबं गसाया जोंखौ जेब्लायबो बोर सारस्रिगोन, बेनि मिजिंजों आंनि जि फोरमायथिनाय बेखौ बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। बे हाबाफारिखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो थामथिम खालामनाय जादों।